everyone, welcome back to my YouTube channel. नै जों दायो क'क्राझारावहाय थांगासिनो दं आरोना बेरायनो नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ आंजों लोगोसे नै जों दायो क'क्राझार टाउन मोनबाय आरोना लोगोफोर जों दायो फार्स्ट माने डाक्टारनियाव चेकआपआव थांग्रोगोन आरोना बेनि उनावसो जोङो बिशाल मार्केटावहाय शपिं खालामगोन। दायो डक्टर चेकआपनिफ्राय फैबाय आरोना जों दा बिशालाव फैबाय नै शपिं खालामनो थाखाय। दाबोनो जाखाङाखै आंहा मस्ला गरनैसोखौनो खुगायानो मावगासिनो आरोना लोगोफोर। नै नानिया गावनि बुस्थु नागिरदों आरोना गोजौनि फ्ल'राव थांगासिनो आरोना जों बेखायनो नै बिस्कुटफ्रा जा गिदिर गिदिर पेकेट आरोना हारसिङै जानो हाया आरोना बेफोरबायदि बिस्कुटखौहाय जाग्राया नै जा गिदिर गिदिर पेकेट ओरैबायदि एभेलेबेल दं आरोना मा नांगौ जाग्रा मुवा बेवहाय एभेलेबेल आरो मोनजोबो आरोना गासिखौबो। थांफैनाय नुदोंमोन अबाव दङ नानिया राइस कुकार नागिरगासिनो दं आरोना नागिरनानै मोनाखै आरोना नै दा जोंना हासबेन्डआ जेकेट नायगासिनो दं आरोना जेकेट बायनो नागिरदों बियो लायो हालि गोसोमखौल' फसायो ओरैनो हरलाय जोङो दायो जाग्रा एसे बायनानै लांफानोसै आरोना लोगोफोर पेकेटनि बुस्थु काजु बादाम बायदिसिनाफोर एसे लानानै थांफानोसै आरोना लाबाय नांला जोंहा दायो गासैखौबो बायखांजोब्बाय आरोना लोगोफोर दायो जों बिल्डिंआव थांदोनि आरोना दायो नानिया बिल्डिं खालामगासिनो दं आरोना लोगोफोर बेनि उनाव आं आरो खालामलायगोन आरोना बिलखौहाय आंबो दायो बिलखौ होखांजोब्बाय आरोना लोगोफोर दायो जों न'आव थांदोनि आरोना शपिं खालामखांबाय जोंहा बिशाल मार्केटआव नै न'आव थांसै आरोना दायो